खलबारि नोंनि मुङा सिमिसरि कच नोंथांमोना मानि थाखाय बिजेपिआव जगदान जाखो माने गोदोनिफ्राय जोंहा बे मनरन्जन कच माबा ब्रह्म मोजां मानसि नालाय ओंखायनो जोंहा बे मोजां मानसिनो भट होनांगौ जों बेनि थाखाय जगदान जाबाय औ जगदान जाबाय नोंथांमोना सिगां समाव सोरनो भट होयोमोन सिगाङाव जोंहा नानान जिकुनु सरकार होदोंमोन जों इउपिपिएलबो होदोंमोन जों ओमफ्राय बिपिएफबो होदोंमोन जों बिनु कच आरो गामिया गामिया खलबारि नोंथांमोना मा थांखिजों बिजेपि दलाव जगदान जाखो माने मनरन्जन सारा ओरैबादि मोजां जोंखौ माने भबिष्यत बियो नायगोन आरो जोङो मोजां मोननानै लकेल मानसि हिसाबै जोङो बिराद जोबोद मोजां मोनदों आरो बिजेपिआव जगदान जाबाय आरो जोङो नोंथांमोना फैबाय थानाय बिसायख'थियावहाय बिजेपि दोलोखौनो देरहाहोनायाव बिराद मदद होसिगोन औ जों सिगां बबे राजखान्थि दोलोजों लोब्बा दंमोन सिगाङाव जों दस्रायाव होदोंमोन এইবাৰ हले जों मनरन्जन सारखौ बिराद जोबोद मोजां मोनबाय माने আমি বিরাট ভাল পাইছো কামবিলাক যাতে গরিব দুখীয়াবিলাক চাই আমাৰ নিচিনা মানুহবিলাক যাতে চাই সব দিয়ে যাতে সুবিধা পায় সবে মানুহ যেতে গরিব মানুহবিলাক সহায় পায় মানে অভাৱ নাথাকে এনেকা আমি ভাল পাই मनरन्जन सारक আমি ভোট দিম আৰু